है सुना ही पूरी धरती तो चलाता है मेरी भी सुन ले हरज मुझे कर बुलाता है भगवान है कहाँ रे तू हे खुदा है कहाँ रे तू है सुना तो भटके मन को राह दिखाता है भगवान आंनो लामा देखायना जाहाथे आंनि आथिङाव गसंनो हायो लामाया ब्लक जाबायलै ओमफ्राय इयावनो दसे ओंखारथ'ना नायनोसै आरोना आयु फाग्लासो ओइ गोजांखायो जिबादि गुसु आखायानो गोरा जाजोब्बाय ओमफ्राय नोंखिजा ट्राफिक जाम जाना थाजोब्बायनो गारिया लांनो हाला सिगाङाव गोरा जाजोब्बाय खिजा गावरिमाया सिङावनो दं नामालै सोरो गावरिमाया ओइनो अबे सिङावनो दं हो फै खिथानो फै सिगाङाव तोलाय सिगाङाव थांनो तोलाय बापरे आखाया थान्दा जाजोब्बाय आं टपिकखौ लाफानांगौमोन खोमा आं टपिकखौ लाफानायबा थिग जागौमोन नांलायला दे जि थान्दा अखा नायबायसा फ्रि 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 खोरिबाय थायो दांना लानानै आखाया जिबायदि गुसु जाजोब्बाय मानोना एकदम गोरा जाजोब्बायनो आखाइखौनो ओरै खालामनो हालायला गोराथार जाजोब्बाय नै पुरा ट्राफिक जाम जाजोब्बाय नै दै सिजोब्बायलै रुको जरा सबर करो रुको जरा सबर करो ओ बिलाइदो सबर करो नै गाइस कुबिलायनिसै जोङो बिखुं बादिना होदोब्रा बिखुं बादिना होदो देरा कुबिलाय सागानो जानायनि आंनाव कुबिलाय कुबै हो बारा मोजां कुबिलाय आदै सायो माथो सामारो एसे देलाय नोंनाव बिखुङाव देलाय सामारो एसे आखायानो थान्दा जाजोब्बाय दांदिनाला ओ भाई नायलाय दंफाङाथ' पुरा बिबार बारनाय बायदिसो जाजोबखाबाय गुफुरनो आं टपिकखौ लायना फैनोसै दे टपिकखौ लाना फैनांसिगोन dia gimana bos tuh? Agak rada dah aku ini. Agak rada dia. Kau remah kau kunci boleh? Hubo itu info salah hubo mau coba hubo. Ada kunci bau hubo. Ya moza. Lagi bo. Yes. Oरैबायदि नायनो गोसो जाना दंमोन आरोना जोङो माने जों बयबो नायनो गोसो जाना दंखायोमोन अब्लाबो आं बिराद एक्साइटेड जाना दंमोन आरोना नैबे जायगाखौ नायनो फाइनाली गाइस दिनै कमप्लिट जाबाय आरोना साननाया आरो एसे सिगाङाव थांबावनांगौ मेन डेस्टिनेसनाव जों मोनैयाखै होननोबो हागौ जों दायो लामा ससेयावनो ट्राफिक जामाव नांथाना थाबाय आरोना एसे सिगाङाव थांबावनांगौमोन एकदम गुवार जायगा दंमोन आरोना ओमफ्राय जों दायो मेन डेस्टिनेसनाव थांनो हागोन कि हाया मिन्थिला ओमफ्राय नै जोंना बोरै मोनदों बुंनो आदै गुबिदा आरो बापरे आं गुबियाखैमोन हा नोंसोरखौ साला आं गुबियाखैमोनलाय थांबिलाय दासो राखांदो इयो नायलाय दासो राखांदो र एक मिनिट ब्लगखौथ' लाग्रोनो हो अ ससमा रानजोब्बाय ब्लगखौथ' लाग्रोनो होग्रो मेदाम ब्लगखौथ' लाग्रोनो होग्रो इयो जानाय नंला दालि हो गया मैम जी हो गया सिङाव हाबलांजोब्बाय नै गारियाव थांनो माबासिगोन जों दायो मेन डेस्टिनेसनाव मोनहैयाखै ओमफ्राय फैनानै बोरै मोनखो मेदाम बोरै मोनखो थैसिगोनसो नै थैसिगोन गुसु आखाइ आं दांनो हाला ओंखायनो दांनो हायिनि थाखायनो दाङाखै आं आखाइ राखांजोब्बाय
आखायानो गोरा जाजोब्बाय आरो ना जों दायो गुवार जायगायाव थांबावथारनोसै बिराद बरिया मोनबाय आरो ना दिनै फैनानै गाइस फाइनालि गारिखौनो पार खालामनो हाला दा ओहो हाला माथो नारलाबायबायसो दं बोरो आंनि बुस्थुआ बोरो आं बुस्थु मोनसे लाफादों नोंथांमोना नायनो हागोन नै बे बुस्थुआ आखाया सुहाबजोब्बाय आरो ना बेनि थाखायनो आं बेखौ लाफादों मिथिखादोंमोन आं बिदि जागोन होननानै गानना लाग्रोनोसै र' आं माने इमाने गोजाङाखै खिन्थु आखाइजों सुहाबजोब्बाय माने आंनाथ' जेबो जाखाला दायो आखाइ बुरजा गानखाबाय आंनाथ' जेबो जाखाला दायो अ गोजौसो दं दे बे बरिया बेसेबां थागोन दिनै इदि होना साफान मोननांगौमोन गगा मोनजाबाय गाबोन लोमजायाबा लोमजाखाला आरो पुरा जिबायदि थान्दाले आयु आखायानो टर गैला नै गारिफोरा पुरा जेनेबा ट्राफिक जाम जाना दंमोन दै जाजोब्बाय जुथा सिङाव सब हाबलांजोब्बाय गारिखौबो जोंना सिगाङावसो थाबाय लाबोनो नाला नै गारिजों गारि थांलायलायनो नाला गिजाबो पुरा बिदि जायो आरो मा बिदि जायगायाव लामायाव फिसाथारना हाजो जायगा दंना हगारलाय साइडलै थांजागोन नै पुरा गायखिजा गोलैलांबाथाय सेसखा आरो बिखिजा थांनो नाला नै माय'दिया होननाय जायगाया बिदि आरोना बिदि फारसे आंनिखौ फारसे लाबायो आखायानो जाला आं मिथिखादों आंनाबो बिदिथ' मोनसे लाबोदों आंबो बिदि ओमफ्राय इयानो दङ सिङाव गाननांसिगोन आंबो इयो बारा खामानि होला इखौ गानग्रोनोसै दा जों साफाखौनो मोनाखैलै आङो बोरैबा मोनगासिनो आंबो दा बरफजों दाहाय होगोन आं इखौ थिगसे खुबैनानै गोदाय गथा खालामनानै नै खाथिसिम थांनो नाखै मानोना जिबायदि गोथौखा नै नुहुरानो नोंथांमोना नै गाहायाव बया गोथौखा सिङाव इखिजा एसे थांजागोन खोमा आरोना इमान गोथौ माने खोमसि नुहुरखायानो जेबो नुहुरखाया मुथ'ते जेबो नुहुरखाया नै हाखर ब्लांसो खायो होख्रावना हरना हले बेसेबा गोसा दं मोनहैखागोन खोमा बोरै मोनखो दिनै फैनानै बहुत बरिया ना नायनो सानबाय दंमोन ना एकदम बारे दिन जाफुंबाय आरो गाइस आइसमेन बनायनि आइसमेन बया गिदिर बनायखागोन हा फिसा बानाय बारा गिदिर नङा आइसमेन जायाबाबो माबा मोनसे बनायगोन खोथायानो गैया टं बेसेबा गोजौ बनना गालांदों र' बायनाङा दे बेटा ए मेगन आखिना जेनेबा ओरै आखाइ बनायनो हानांगौमोन आरोलै जाहांदो ना जादो गोलैना बया गोराखा जाहैबाय सेबायनाब्रा र' गोरा मोनसे आखिनानै र' बनायनानै गोरा मोनसे तिलुलुदनो जाबाय दे होनसै एबार ना गाव बायदि नुदों नायलाय आं बायदि नुगारदों आं बायदि होनसै नायबा होदो ब्रेकआप जुथा गलांगोनलै पेन गलांगोन आरो गैला गारायमा बियास बिदा होदो गथाखौसो नायखायोना गथाखौसो नायग्रोखायोना नुदो सैताना होबाय ए दरम नांबा जाखागोनलै जिथु गिदिर ना न'खय होबाय लोगोफोर आं मोनसे आइसमेन बनायना दोन्दोंमोन आरोना खोन्थैनो बावगारदों केक जानायावनो खोन्थैनो बावगारदों आं नोंथांमोननो
नै बरियानो गन थुना दोन्दोंमोन आङो नै बोरै नुदों नाय लोगोफोर बेसे बरिया मोनदों नै बेक केमेरा खालामना मोजाङै खोन्थानो र' नोंथांमोननो नै लोगोफोर इखौ बनायनो बेसे मेहेननो नांदों जों सानैनो ना जों सानैनो बेसे मेहेननो नांदोंमोन इखो आं जोख्लायसै जोख्लायदो दे जोख्लायदो 1 2 3 yes फै नै फ्रि माबायदि खोरिबाय दं बर'फ्रा मोगा सिजोबखाबाय डाइरेक्ट थान्दानो बरिया गोलैबाय दं नै सोरबा बिराद गिदिर आइसमेन बनना गालांदों आरोना बिराद बरिया नुदों इखो गिदिरथार ओमफ्राय फिरफिलाव माबाना गालांदो थुना गालांदो बरिया नुदो इखो खिन्थु दै सोर बनायदोंमोन खिन्थु आखाइफोरखौ जुदि एसे मोजां बनायबावोमोन बिराद मोजां नुगौमोन आरोना होमबाबो दाबो मोजां नुदो आरोना ভাল লাগিছে ন ভাল লাগিছে আপোনালোকে ভাল লাগিছে না ভাল লাগিছে ন जाम थांनो हाला जों इखिजा नै गारियानो ओइनिसिमखा फैबायनो थायो थांनोनो हाला माथो नैलाय पसिनासो थाबाय इयो किसने बनाया ये जो भी बनाया मस्ती बनाया मुछ पुछ पूरा कंप्लीट बरिया गोरोंखाय बनायबाय थाग्रा खोमा इयो बनायबाय थाग्रा खायो थांनायाव बरफ जालांबाय दं नै बरफका गल्ला माथो एबार गैला बरफा इफोराव गोलैजोब्बाय दं इदि गैया going जानोबा दुर्बल देहा गपियानो ओंखाम जागासिनो फ्राइड राइस जादे पागमोन ना मर्निं 3:30निफ्राय दा बेसां टाइम जादों माने करमेक्साबो जागासिनो लकेल दाउ बेदरजों ओंखाम जा बुरजा जाखा ओरैनो फैसा होनायावलाय जा बे नङाबानो गैलामोन आं दिनै जा जों दायो माबा मा होनोमोन माय'दियानिफ्राय फैखांनानै जों दा मा होनो इखौ रयिङाव दहाय ओंखाम जाखांजोबनानै दा एसे बेरायदों आरोना दा एसे फ्रेस मोनदों खर'आ थिग जायाखैमोन आरोना ओमफ्राय नै एसे बेरायदों आरो दसे मानसियाबो खुरलाला जाखाबाय नै फेस फुट साव जाखाजोब्बाय दसे बेरायनोसै ओमफ्राय थांफिनसै डाइरेक्ट न'आव दासो ओंखाम जाखांना फैनानै नै पक'रि जाबावनो नागिरदों पक'रि जाबोनोसै नोंथ' जायाखै र' नै जोंना दुसाथ' जादोंमोन ना जोंजों ज' जाफादोंमोन मावदियाव जासिगोन आरो इसोरसो जादो दे ओंखाम जाखांनानै नै दानानै मस्लाना फैबाय खर'आनो थिग जाथारला मा जागोन मा मागोन मोनलायलांबाय मा जादों नोंसोरो गोथावथ' पक'रि जायो नामा